खाम्फाखौबो खोनादों बिथाङा माने फ्लेगखौ बोख्लायबायसो होननाय खोनादों बोख्लायबायसो नामा आं नुवाखैबो दा बेबादिनो बिदिनो साफा बिथांमोननि एमसिएलएआ गोमालांसिगोन आरोखि बे 5 बोसोरनि गेजेराव खालामनो सानदों दा मा खालामनो सानदों बबेबा लामा सामा माइ हादलाबायनाय बे माने साहा फात खारलाबायनाय बेफोरबायदि एक्टिभिटिसजों मा इलेक्सन खालामनो नागिरदों दिनै माने बे लाजिनांथाव बाथ्राफोरखौ एसे हमथानो मानो बिथांमोना दिनै काजिगाव टु गहपुर मोनसे बाइक रेलि लादों आरो बे बाइक रेलिनि गेजेरजों जोंखौ बायदिसिना बुंलांनो नागिरदों बिथांमोना गोजाम बिलनि लिस्टखौ दंना गैया नायनो थाखाय क'क्राझाराव फैनो नाङा होननानै बुंनाय जादों बे गोजाम बिलनि लिस्टआ आंहा दङना गैया बेखौ नायनो थाखाय मोनफ्रोमबो समस्तिनि इएम एमसिएलए आरो एमसिएलए गैयिफोरनो ब्लकनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टनो बे लेखाखौ हरनाय जागोन बिनिखायनो नोंथांमोना बे लिस्टखौ नायनो थाखाय क'क्राझाराव दुखु खस्थ' थाखा फैसा खरसा खालामनानै फैयाब्लाबो जागोन होननानै बुंनाय जादों दा जोङो पिडब्लिउडि डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो 647 जोङो जननो जों होनाय जादों एमसिएलएफोरनिफ्राय मोननाय स्किम्सनिफ्राय आरो सिडिनिफ्राय 1282 स्किम बा व्यक्तिनो जों होनाय जादों जायफ्रा एमसिएलएफ्रा लिरनानै हरबाय ब्लक आरो समस्तिनिफ्राय पिएनआरडिनिफ्राय 444 न'स अर्थात 444 जननो स्किमखौ होनाय जागोन आरो आद्रा जितु जायफोर थालांबाय बिथांमोना साननैसोनि उनावनो बिथांमोननो जोङो लिस्टखौ दिहुननाय जागोन किन्तु जा आद्रा थालांबाय होननानै बुंदों बेखौ नोंथांमोना बुजिना लानाया मोजां फैसा जोबनायनि थाखाय फान्ड जोबनायनि थाखाय जायफोरखौ जों दोनथ'दों बे दोनथ'नाय लिस्टखौसो जोङो नै सेकेन्ड लिस्टआव होनाय जागोन जायफ्रा गोदान लिस्ट आरो होफैगोन होनो गोनां दं लिस्टखौ जोंनि आखायाव गोग्लैयाखै बिथांमोना फान्ड हाब्लासो मोननाय जागोन खोथाया मोननै नोंथांमोना बुजिना लानांगोन जायफ्रा एमसिएलए आरो पार्सनेलि जोंनो होबाय सोरबा लिडारनि गेजेरजों बेफोरनि लिस्टखौसो जोङो सेकेन्ड लिस्टआव जों होनाय जागोन बिथांमोना फैसा मोनगोन आरो जायफ्रा लिस्टखौनो होखायाखै गोदान लिस्ट होगोन बिथांमोना ब्लकनि गेजेरजों आरो एमसिएलए इएम एमएलएफोरनि गेजेरजों लिस्टखौ साबमिट खालामनो हागोन नेक्स्ट थार्ड लिस्ट अर्थात फैसा जितु फैगोन फान्ड बेयावसो होनो हागोन दा बेनिखायनो आङो खावलायनो सानदों नोंथांमोना जेबो गाज्रि मोननाङा আপোনালোকক মই অনুৰোধ কৰিছোঁ যিবিলাক থাকি গৈছে তেখেতসকলৰ লিষ্ট পুনৰ কৰা হ'ব যিবিলাক দিছিলে লিষ্টত সোমোৱা নাই সেইটো আৰু বিবেচনা কৰা হ'ব কিন্তু যিবিলাক দিয়াই নাই ইচ্ছাহে নতুনকৈ দিব তেখেতসকলে এই ফেব্ৰুৱাৰী মাৰ্চত আৰু নতুন লিষ্টত পাবলৈ সক্ষম হ'ব এইটো আপোনালোকক মই অনুৰোধ কৰিছোঁ गोबां खोथा बुंबावनो सानाखै बेखौनो बुंबाय नोंथांमोना एडभाइस स्लिप आरो बिलखौ नोंथांमोना बानायनो हासिगोन एमएलए एमसिएलए आरो ब्लक प्रेसिडेन्टफोरजों जगाजग खालामनानै सानसे बा साननैनि गेजेराव जों बे लिस्टखौ हरगोन नोंथांमोना गावबा गाव समस्तियाव नायदो थेंक इउ माब्लासिमाव मोननायनि सम्भाबना बियो सप्तानैसो लागोन फाइल प्रसेस दङ नोङो बिल लाना फैनांगोन अफिसारा थानांगोन आरो जोंहा मा चेक जानांगोन बिनि उनावसो खमसे खम 2 उइक्स नांगोन खारन 3000नि खाथियाव गासैजों जानो हागौ फाइला बा 2425 जानो हागौ बेखौ मावजोबनाया एसेबां गोरलै नङा आरो जा अफिसाबो सेटआप जाजोबाखै खालामबाय थादों बे मोनहैगोन गासै बेसेबांसिम एमाउन्ट जागोन एमाउन्ट 100 crore एसे आप जाबाय खारन बाजेटआ 100 crore जोंहा होनायनि खोथाया एसे आप जाबाय बेखौ एसेब्लाबो सारा निश्चय मिलायगोन जायफ्रा एमसिएलएफ्रा लिरनानै हरबाय गावबा गाव समस्तियाव गावसोरनि पेजजों बेखौ जों फार्स्ट प्रेफारेन्स होनाय जादों बिथांमोननि फार्स्टखौ जों लिस्ट होनाय जादों जायफ्रा आद्रा दङ बेखौ जों नै रिसेन्टलि सप्तासेनि उनाव जों होनाय जागोन खुब खोथा होनाय बायदियैनो गोख्रै मावफुंनाय गोदो जोङो निश्चय मोनाखैमोन जोंबो मोनाखै आंबो मोनाखै नाथाय गोबां बोसोरबा नेनायनि उनाव जों दिनै मोनसिगोन आरो बे हाग्रामा महिला सारनि अननाय बिना फैसायाव बिना एग्रिमेन्टआव मोनगोन बेनिखायनो आङो बुंदोंमोन जे केस होनानै लानांगौनि प्रयोजन गैला केस होआलासिनो जिहेतु मोनसिगोन बेखौ आं दाखालि नोंथांमोननि गेजेरजोंनो आं फोरमायखाबाय बिलखौ गासिबो मोनजोबगोन